रिसेंटली दाखालि जानुवारिनि 5 तारिखनि मोनाबिलियाव बिथांमोननि डिजिटाल केम्पनिफ्राय रेबबिनि जेसेबां लिडार केडारफोरखौ होख्रां होसि खालामनानै डिजिटाल केम्पखौ खालि खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों। आं डिमान्ड होनो लुबैयो जे गभर्नमेन्टआ जि मिजिंथि जि आसा खौ होनानै बिथांमोनखौ लाबोफिनदोंमोन अरगानाव गोख्रैनो पिसफुल पलिटिकल नेगोसिएशन आरो पलिटिकल डायलग स्टार्ट जानांगौ आरो जाय बिथांमोना बर'नि आफादफ्रा इनक्लुडिं बिटिसिनि गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ लब दिन्थिनानै हक बा आसा होनानै हक जेरैबायदि लेंहरदोंमोन बिथांमोना दायित्व लानांगौ आरो बर'नि जेसेबां आफादफोर दं बे आफादफोर गभर्नमेन्टनि सायाव गोख्रों रोखोमैनो नारसिननाय प्रेसार होनांगौ। रिसेन्टलि मा जाबावबाय थांनाय डिसेम्बर दाननि 29 तारिखखालि आसामनि खुनु इन्डिजिनियास ट्राइबेल आफादफोरजों बर'फोरजों रायज्लाया हसेया बिश्वासाव लाखिया हसेया उइदाउट कनसाल्टिं एन्ड उइदाउट टेकिं इन्टु कनफिडेन्स आल्फाजों हाखु दाखु एकर्ड गोदान मोनसे खालामबावबाय। दा आल्फाजों जुदि बिदिखौ एकर्ड खालामनो हायोब्ला आसामनि आदिबासि 6था 8था मिलिटेन्ट ग्रुपजों खालामनो हायोब्ला NLF-जों माने पिसफुल टक नेगोसिएशन खालामनो हाया। दा जोंनि जरदार डिमान्डआ बे सिभिल ससाइटिया भेरि इमिडिएटलि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामआ गावसोर जेरै गोदै खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनांगौ आरो पिसफुल पलिटिकल नेगोसिएशन आरो डायलगआ स्टार्ट जानांगौ। 2020नि 27 जानुवारियाव एबसु NDP UPO बे मोनथाम आफादफोरजों BTR नामनि मोनसे मिसनमार कनसेप्टजों गोदान थामथि एकर्ड जानानै थांदोंमोन। बे एकर्डनि गेजेरजों सेपारेट स्टेट अफ बड'लेण्डनि इस्युआ सल्युसन जायैनि थाखायनो सम्भब आंनि बुजिनाय मथेब्ला माखासे NDPनि केडार आरो लिडारफ्रा हाग्रायाव थांफिननो थांखि लानानै बिथांमोना थांदोंमोन। बेनि उनाव जों मिथिबाय जे आसाम गभर्नमेन्टआनो आरो BTC एडमिनिस्ट्रेसना प्लास एबसुआबो NLF-नि लिडारफोरखौ लेंहरफिननानै अभारग्राउन्डआव फैनो खावलायहरदोंमोन। NLF-नि लिडार आरो केडारफ्रा निश्चय मोनसे आसा दंमोन मोनसे फोथायदोंमोन गभर्नमेन्टखौ डेफिनेटलि सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड इस्युनि सायाव पिसफुल टेबल नेगोसिएशन जाफिनबावगोन आरो बे पिसफुल पलिटिकल नेगोसिएशननि गेजेरजोंनो आलादा बड'लेण्ड हादोरनि जि जेंना बे फाइनाल सल्युसनाव फैगोन बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोना अभारग्राउन्डआव फैदों। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।